Hello everyone, welcome back to my channel once again. Maboरै dं? बयबो मोजाङै दं ना? आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव बिदिनोसै माथो होनबावनो. So finally आं दिनै नोंसोरनि सिगाङाव obviously नोंसोर मिथिखागौ जानो हागौ some videos like one video आंना माबा जादों होननानै viral जादों. So बहुत मानसिफ्रा आंखौ सोंहरदों गुमैया बोरो होननानै बिराद गोबावसै आंखौ सोंनाया कि गुमैया बोरो होननानै ओमफ्राय आं दिनै बे एन्सारखौ होनो फैदों आरो लोगोफोर. So आं दिनै नोंसोरनो बयनोबो क्लेरिफिकेसन होजोबसै मानोकि नङाबा कनफिउज जानानै थायोना कि गुमैया बोरो अबाय थांखो आंनि हासबेन्डखौ नुवा माया होननानै बहुत मानसिफ्रा सोंहरो मानो भिडिअ खालामाखै मायाखै होननानै सोंहरबाय थायो आंखौ. So आं दिनै फाइनालि नोंसोरनि एन्सार्सखौ होनोसै मा जादों मानो नुवाखै गुमैखौ मानो नुवाखै दासान्दि आं एन्सारखौ होगोन. ओमफ्राय दाल' नंला आगोलहायबो आङो इउटुब जेब्ला आं खुलिथ'वाखैमोन होमब्लाबो गेजेर खन्द'आवबो बहुत प्रब्लेम जादोंमोन. बे टाइमावबो माने बे टाइमाव आङो बहुत रिल्स बानायोमोन, डान्सनि भिडिअस बानायोमोन. बावबो गेजेर टाइमाव मानसिफ्रा सोंहरखायोमोन आरो ना गुमैया बोरो मानो नोंनि हासबेन्डखौ देखाया मानो हासबेन्डखौ नुवा होननानै मानोकि बे टाइमावबो जोंना प्रब्लेम जादोंमोन आरो ना माने जोंनि रिलेशनशिपआनो ओरैबायदि ups and downs जागासिनो दङमोन आरो ना बे टाइमनिफ्रायनो गोदो टाइमनिफ्रायनो when I was pregnant. बे टाइमनिफ्रायनो जोंना रिलेशनशिपआ बहुत ups and downs जागासिनो दंखायोमोन. ओमफ्राय गेजेर खन्द'आव बहुत प्रब्लेम जानायनि थाखाय जोंनि रिलेशनशिपआव गेपबो थादोंमोन आरो. स' जोंनि रिलेशनशिपआव जेब्लायबो बिदिनो जाबाय थायो. ओमफ्राय I understand like every रिलेशनशिपआव प्रब्लेम जायो होननानै बयनाबो रिलेशनशिपआव प्रब्लेम्स थायो होननानै आं मिथिखायो. स' आंनाबो प्रब्लेम जादोंमोन, बहुत प्रब्लेम जादोंमोन. आङो सल्भबो खालामदों, आङो सल्भ खालामनानैबो लादों. खिन्थु मोनसे खोथाया जाहैबाय बारे सासे मानसिखौ नोङो बारे मिस्टेक मावोबा फरगिभ खालामनो हायाना. स' बियो मा दाय मावामोन आं बेखौबोथ' इसिबां आङो डिटेल्सआव खिथानो हानाय नङा मानोकि इट्स नट अ गुड थिं. खिन्थु मोनसे खोथा होनसै लाइक हि चिटेड अन मी आरो ना आंखौ चिट खालामदों, बे आंखौ बहुत दुखु होदों. स' बिनि थाखाय जोंनि रिलेशनशिपआ बिराद कमप्लिकेटेड जादों आरो ना. खिन्थु आङो बहुत प्रब्लेम जायोमोन ज' थाबाबो माबाबो माने बहुत जोंना रिलेशनशिपआव ओरैबायदि अनलायलायनाय गैयि जादोंमोन आरो ना माने बेफोरबायदि चिटनि थाखायनो आंना बेजों जेबो माबा गैलामोन आरो ना माने फिलिंस गैलामोन आरो ना गोसोआ माने माननानै लानो हालामोन आरो ना. खिन्थु आङो सासे ससियेल मिडियानि मानसि जानानै आङो मानसिफ्रा सोंबाय थानायखाय आं बेखौ देखायनाय जायो आरो ना. ओमफ्राय आंनि प्रब्लेम्सफोरखौ आं खिथानो हायाखै जादों आरो ना मानोकि आङो सानदों सल्भ जागोन. स' आङो सानसे टाइमाव ओरैबायदि जादों लाइक बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन. बिनि थाखाय जोंनि रिलेशनशिपआ ओरैबायदि क्रास जादों. आं होमबा बेखौनो बे टाइमावनो बिफोर 2 years फियनाया जेब्ला 2 weeks जादों बेयावनो जोंना बहुत प्रब्लेम जादोंमोन. ओमफ्राय आङो बेखौ बेजों थायि जादों आरो ना थाखालामोन. ओमफ्राय बिनि उनाव 1 yearनि उनाव अलमस्ट 1 yearनि उनाव बियो फैफिननाय बायदि जादों, सरि बिफिननाय बायदि जादों आरो ना. बे टाइमावबो बे बिराद गिदिर मिस्टेक मावदोंमोन आरो ना. ओमफ्राय सरि बिफिननायनि थाखाय आं बेखौ खेनसे खेमा होदोंमोन. बिनि उनावबो बियो सोलाया जादों आरो ना. ओमफ्राय आं बे टाइमावनो बे फैफिननाय टाइमावनो भिडिअसफोर लाबोनाय जादों आरो ना मानोकि आङो मानसिफोरखौ एफाग्राब बिदि रागा जोंनानै थानो हायाना. आङो फियनाखौ सानबाय, फियनानि फिउचारखौ सानबाय. ओमफ्राय आं सानदोंमोन आरो ना आं एसेबां सेल्फिस जानो हाया. गावनि थाखाय आं फिसाजोनिफ्राय बिफाखौ मारै माने आलादा खालामनो हानो बेबायदि साननानैनो आङो बेजों रिलेशनशिपआव थाफिनदोंमोन आरो ना. आरो बे रिलेशनशिपआव थानायावबो बियो बिराद बोरैबा देखायदों आंखौ, बोरैबा टाइपनि देखायदों. आरो माने मोनसे थायोना सापर्ट होननाय, जेब्ला मानसिया ज' थायो रिलेशनशिपआव, जेब्ला मानसिया बिसि फिसाय न'आव थायो होमबा मोनसे केयार थायो, मोनसे सापर्ट थायो. जेब्लाखि जेखि खामानि माव मोनसे सापर्ट थायो. होमबा जेब्लायबो आङो खामानिबाबो हाउस हल्ड एक्टिभिटिसबाबो गथ' उन्दैखौबो आं हारसिं टाइमाव गथ' उन्दैखौ नायनो ना ओंखाम ओंख्रि संनो ना बेफोरबायदियावबो बिराद जायोमोन आरो ना. खिन्थु जायोबाबो फिसा जायामोन, बहुत गिदिर जायोमोन.
माने कि आङो बिराद अननाय लुगैयो आरोना लोगोफोर स' बेयावबो बिराद क्रास जादोंमोन ओमफ्राय एगेन आंखौ चिट खालामदों बियो आंखौ चिट खालामनायनि थाखाय आङो बेखौ आइ वाज लाइक नांला होननानै आङो आइ टल्ड हिम लाइक डिभर्स खालामसै होननानै बुंदोंमोन खिन्थु बियो आंखौ डिभर्स होआ होनना बुंदोंमोन आरोना स' बेनि उनाव एगेन लाइक गेप थाबायमोन एगेन नोंसोर गेजेर खन्द'आव नुनायनि उनाव एगेन गेप थाबायमोन जेब्ला गेप थादोंमोन लाइक इट्स लाइक अलमस्ट लाइक 1.5 year गेप थानायनि उनाव जेब्ला आं लास्ट इयार इउटुब खुलिदों आङो इउटुबखौ एराउन्ड जुन 27 ना माबायाव खुलिदोंमोन आरोना लोगोफोर स' होमबा बियो आरो आंनि लाइफआव फैफिननाय बायदि जादों आरोना स' फियनायाबो अलरेडि आङो सासे बर' मानसि खालामनो होननानै बेखौ आङो बर' फोरोंखाजोब्बाय नङाला बिफर बियो थ' जेब्ला आं बेजों रिलेसनशिपआव दंमोन बेथ' आंखौ होनदोंमोन इंलिसखौनो फोरों होननानै बाट न' एस अ माबा आंनि मादार टां ना आंनि मादार लेंगुवेज आं आंनि फिसाजोखौ बिकज आंजोंनो थायो बियो आंजोंनो हारसिंनो आं बेखौ खांबोदों उन्दैनिफ्रायनो आंजों आंनि हासबेन्डआ गैखाया माने मालाबा फैयो मालाबा थाङो जेब्लायबो रिलेसनशिपआव प्रब्लेम्स जाबाय थायो स' बिदिनो थाखाय आङो अभियासलि फिसाजोखौ अभियासलि आं एस अ सिंगल मादार बायदि खांबोखादोंमोन ओंखायनो आं फुरा बेखौ आंनो दायथ' लाजोबनाय बायदि जादों आरोना इभेन मानसिफ्रा सानो कि होनोमोन बिकज हि इज रिच एन्ड अल ओंखायनो लादोंमोन मादोंमोन होननानै बुंदोंमोन आंखौ खिन्थु बिदि नङा आंसो बेखौ हारसिंनो फाइनेन्सियेलिबो आंसो फियनाखौ आंसो हारसिं नायजोबनाय बायदि जादों आरोना इभेन मानि मेटार्सआवबो सापर्ट गैयामोन आरोना बाट स्टिल आं बेखौ गनायनानै लादोंमोन आरोना बिनि प्रब्लेम्सफोरखौ आङो सानदोंमोन आरोना इन्डियानि नङा एसे खामानिफ्राव प्रब्लेम्स जायोना मोननो थाखाय स' आङो सानदोंमोन इट्स अके होननानै फुटबलनिफ्राय मोनोमोन एसे खिन्थु बे थोआना गथ' मानसि गोनाङाव ओमफ्राय हराबो ओमफ्राय बिराद माबा खालामा ग्रिडि जाहांबायमोन माने चिट खालामबा अभियासलि मानसिफ्रा सोलायखायोना स' बेबो मोनसे बहुत प्रब्लेम जादों जोंनि रिलेसनशिपआव स' बियो फैफिननाय बायदि जादों जेब्ला आं इउटुब खुलिदोंमोन होमबा नोंसोरो बे टाइमाव नुदों आरोना आंबा बे माने सरि बिफिननाय बायदि जादों आइ वाज लाइक अके आङो खेनसे चान्स होबावनोसै सानदोंमोन आरोना आं नायबावनोसै मानसिया सोलायदोंना सोलायाखै होननानै स' बेयो जेब्ला फैफिनदों बेजों आंखौ भिडिअस वगेरा नुदों खिन्थु बिदि नङा कि जे भिडिअसआव नुयो असेयाव बे जायो होननानै भिडिअसआव नोंसोरो बिराद माबा जोंखौ खुसि बिदि नुनो हागौ खिन्थु बेफोरो जास्ट माबासो आरोना एन्टारटेन खालामनो थाखायसो खिन्थु जों मिन्थिगौ जोंनि सिङाव जोंना मा प्रब्लेम जादों होननानै आरोना लोगोफोर स' बिदिनो सानसे समाव आरो जोंना क्रास जालायबाय आरो बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन गेजेराव आरो बियो बायदिसिना इग' देखायनाय मानाय अभार स्मार्ट देखायनाय मानाय बिराद माने नांलायनाय जाबाय थायो सानैजों जेब्लायबो आं सानदों माने जेब्लायबो बिदि जाबाय थायोबालाय आरो नों आंखौ थगायनानै अबेबा थाङोबा मायोबा हमनो हायोना मानसिया माबा खालामखुमाबा ओमफ्राय जोंनाथ' कन्टेक्टबो गैखालामोन एफाग्राब जों सानसे साननै सम जोङो उइकखौनो रायलाया स' रिलेसनशिपआ बिदि जायाना नों हारसिंथ' नोङो होजोबनो हायाना अपोजिटनिफ्रायबो नोङो नांगौ जायोना स' बिनि थाखायनो आं सानदों कि इट्स अके लाइक मानो बेफोरबायदि बायहां रिलेसनशिपआव थानो स' आं बेखौ फाइनेलि होनदों आरोना नोङो गावनि फिसाखौनो अनाबा गावनि फिसाखौनो जेबो सापर्ट गैयाबा आरो आंखौ बाद हो गथ'खौसो सानोना गथ'खौ साननांगौना स' गैयानोबा एसेबां अननायानो गैयानोबा होमबालाय नोङो सापर्टआनो गैयानोबा बाद होदो इट्स अके आं हारसिं खांसै होननानै आं बेखौ बुंदों स' फाइनेलि आइ सेड हिम लाइक आइ वान्ट अ डिभर्स ना स' बियो हि इज लाइक अके फाइन थेवबाबो लाइक इट्स अके फाइन होननानै माबाबाय आरोना दा जोंना माबा गैला आरोना इट्स लाइक बाय स' आइ एम लाइक अ सिंगल मादार लाइक अभियासलि आइ एम अ सिंगल मादार राइट नाउ आं बेखौ हारसिंजों खांखादों गोदोबो सिंगल मादार खायानोमोन थेवबाबो बायहां बुयहांमोन रिलेसनशिपआनो बेबायदि जादोंमोन दा फाइनेलि आं बेखौ होनबाय प्लिज आंनाव फैनोबो नांला आंनि न'आव गाफैनोबो नांला आंखौ नायफैनोबो नांला आंथ' जिबनाव थांखाया बेबायदि आङो एफा बिदि ट्रिट खालामजानानै आं नोंजों थानो हाया होननानै फुरा आं रिलेसनशिपखौ एन्ड खालामबाय आरोना लोगोफोर स' बेयाव बहुत खोथा फैगोन दा मानेखि माखासे मानसिफ्रा बुजिया जानो हागौ खिन्थु एभ्रि रिलेसनशिपआव प्रब्लेम जाखायो अबेबा रिलेसनशिपआ खामानियाव होयो अबेबा रिलेसनशिपआ खामानियाव होआ बेयावनो बायनाय जायो सोरबा हायोबा सल्भ खालामनो हायोबा थायो रिलेसनशिपआ दा जोंना सल्भ जायासै नालाय जोंहा गैला आरोना बायबाय आरोना बे रिलेसनशिपआ उफाय गैया खिजान खाफालाव बेनो लिरखानाय दं खोमा आंना नसिबानो गाज्रि स'
मानसिफ्रा बहुत होननो हागौ गाज्रि गाज्रि दाबो कमेन्ट्सआव नुनो मोन्दों आं गाज्रि गाज्रि आंनि भिडिअ नुनानै आंनि कमेन्ट्सआव गाज्रि गाज्रि नुनो मोन्दों खायफा मानसिफ्रा मानो बुजिनो मोना एक्चुअलि आं मिन्थिया आरोना एफा गाज्रि साननाय एफा माने दा आंखौ बिराद मानसिफ्रा बिदिजों थांदोंमोन नोङो सासे माने आफ्रिकानजों थांदोंमोन नोङो दा नोङो बायदिसिना बेफोरबायदि बर'खौ लुगैफिनदों मादों इट्स नट लाइक द्याट मानसिनि लाइफआ मोनसे चेप्टारसो नोङो नोंबाबो आंबाबो जेब्ला लाइक नोंबाबो नोंनि लाइफआव बिदि जायोबा नोंबाबो एभ्रि लाइफआव नोङो सोरखौबा सोरखौबा लोगो मोनखायो निउ पिपल नों लोगो मोनखायो बे लाइफआनो बिदिखा लाइफ इज अ चेप्टार निउ चेप्टार निउ काहानि मानसिफोरनि जिबनाव फैखायो लाइफआनो बिदिखा स' नोंसोर इसिबां जाज खालामो आंखौ इसिबां गाज्रि गाज्रि बुंहरदों लाइक गाव गावनाव जाबासो मिन्थियो लाइक नोंसिनाव लाइक नोंसिनि फेमिलियाव जाबासो सोरनावबा जाबासो एज अ वुमेन you should not say like this to another woman माने कि प्रब्लेम्सआ बयनावबो जाखायो नोंजों आंजोंबो जायो बयजोंबो जायो बयनावबो प्रब्लेम्स जायो there are so many single mothers in this world in this country जोंनि बड'लेण्डआवबो बहुत सिंगल मादार्स दं ओमफ्राय बहुत रिलेशनशिप ब्रेक जानायबो दं जे निउ अपसन निउ चइसखौ चान्स होयो खिन्थु आंथ' बिदिसो साननानै थाबायमोन कि I will never give a chance in my life आङो हार्टखौनो क्लोज खालामनोसै आङो रावखौबो फैनोनो चान्स होला मानोकि आंनि हार्टआ ओरैबायदि माने I know आं बेसेबां फाइट खालामदोंमोन बिनि थाखाय आं स्टेन्ड लादोंमोन आं मिन्थिगौ I have stand because गाव गावनि इमेजनि थाखायबो इसिबां मानसिफोरजों होनजानायनि उनाव I have stand so much नोंसोरनो मिन्थिखागौ आं बेसेबां स्टेन्ड खालामदोंमोन स' वर्क खालामासै बे रिलेशनशिपआ दा लाइफआनो आंखौ बिदि माबायाव सिचुवेशनाव लाबोबाय आं मा खालामनो आं मिन्थिया खिन्थु आङो हार्टखौनो क्लोज खालामबायमोन बाट इफ लाइफ इज गिभिं मी अनादार चान्स इफ लाइफआ आंखौ अनादार चान्स होयोबा भगवानानो बिदिनो इच्छाबा स' वाइ डन्ट आइ गिभ अ ट्राई अनादार ट्राई सानदों आरोना मानेकि आइ एम अ सिंगल मादार एटलिस्ट आंनावबो सोरनिबा केयार नांगौ लाभ नांगौ जायो एन्ड आइ एम स्टिल यां आंना एजआ बारा जेबो जायाखै स' I'm thinking why don't I give a try ना बिदिसो साननानै दं आरोना but I don't know what will happen आं जेबो बुंनो हाया उनाव मा जागोन स' बेखौ जेबो माबा साननाङा नोंसोरो ओमफ्राय जे जादोंमोन आं मिन्थिला मारै जाखो लाइफआ स' बेनोसै आरोना लोगोफोर आरो आङो जेबो बिदि जागोनबो सानाखैमोन because you can't say anything about future लाइफआ मा टार्न लायो बयनिबो जिन्दगिया बिदिनो जाखायो आं मिन्थिखागौ you also know नोंसिनि लाइफआबो बिदि जानो हागौ there are lots of breaks and all so थाखायो बिदिया बयनिबो जिबनाव so I am just hoping for the best for me and for Fiona आङो सानदोंमोन आरोना आङो सेल्फिश जायालासिनो आं रिलेशनशिपखौ ट्राई होबावगोन होननानै with my husband आङो फियनानि थाखाय सानदोंमोन आङो फियनानि बिफाखौ मारै सेनानै आंनि ग्रिडिनि थाखाय आंनि फिलिंस गैयिनि थाखाय आं मानो गारनो होननानै सानदोंमोन आरोना बाट जाथारलाबा वार्कआनो जाथारलाबा आरो प्लास बे गथ'नि थाखायनो जेबो सापर्ट गैलाबा फाइनेन्शियेलिबो सापर्ट गैलाबा लाभबो गैलाबा जेबो इमोशन्स गैयाबालाय आइ बेटार बि सिंगल ना कि जानो बियो बाहेरा थाहैनानै थाहैनानै गेलेहैनानै खिजान बबेबा बेरायनानै खिजान गोसोआ सोलायदों खोमा ना बिकज गोसोखौ रावबो हमथानो हायाना आंबो आलदा थाफैनाय जाबाय आंनाबो फेमिलियाव रावबो गैया मामि बाबा गैया स' आंहाबो न'आव थाफैनांगौ जायो बिनानाव सासेल' आंबो न'खौ गारनानै थांनो हाया मानेकि न'आवबो सापर्ट होनांगौ जायोना आंहा स' आंनि नसिबानो बिदि लिरखानायबा स' आंहा बेजों थाफाबाय थानोबो हाया न'आव थाफैनांगौ बेयावनो खिजान गोसोआ सोलायबाय जानो हागौ बेना ओंखायनो दा आंथ' बिदि हिन्जाव नङा कि आङो सासे सरि आं बिदि हिन्जाव नङा जे बारे चिट खालामजानानै सासे मानसिजों थानो हायो बेबायदि नङा आरोना आङो जाम्बि जानानै थानो हाया ओंखायनो आङो ब्रेक जाबाय आइ एम अ भेरि स्ट्रं वुमेन I am standing on my feet myself I am supporting my family alone आं हारसिं सापर्ट खालामो आं मिन्थिया मानसिफ्रा मा सानो आं मिन्थिला बाट I am taking a decision for my happiness आंनि happinessनि थाखाय आं डिसिसन लाबाय आरोना बिकज आंनाबो लाइफ दं आंनि फिसाजोनाबो लाइफ दं
So आंनि फिसाजोजों आंजोंनि हेपिनेसनि थाखाय आङो मोनसे डिसिसन लाबाय आरो ना स' लोगोफोर नोंसोरसो मा सानो आं मिथिया बाट माने दिस इज माइ क्लेरिफिकेसन आरो ना माबाफोर सोंनोबा नोंसोर कमेन्ट बक्सआव हरनो हागोन आरो ना लासैनो मिन्थिलांजोबगोन लासैनो आं रिभिल खालामजोबगोन स' लोगोफोर बेनोसै माबाफोर बुंनो बावदोंबो जानो हागौ आं नोंसोर कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन स' लोगोफोर थेंक इउ so much for watching my video. I love you all so much. See you all soon. And I don't know, this is my life. I don't know, because lucky and unlucky and this is my life. Thank you all. Bye.